welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय. So guys, आं दा मानो सरस्वती फुजायाव फैदों. बयनिसिमबो हेपि सरस्वती फुजा. ओमफ्राय आं सिगाङाव फरायनाय जोंनि रौता कलेजाव फैदों आरोना. HS खौ आं बेयावनो फरायदोंमोन. So नोंथांमोना नायलांबाय थादो. volunteerफोरा इयाव थाजोबदों हनै. ले मुर्ति खाथियाव बे. माथो हमखौनो सावाखै दाबो आगै जोंनि रौता कलेजा बेनो बिथिंजाय साइज सिख्लाफोर ओमफ्राय आं इथिंजाय बिमा इथिंजाय ओमफ्राय आं बिमा स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं बेबायदिनो साइज सिख्ला समायना सिख्ला खोन्थिबाय थागोन दिपा हाय बुलि गय दे एबार सिख्लाफोरा ब्लगाव थानो लुगैदों आरोना आब'नि ब्लगाव थानो लुगैदों सिख्लाफोरा जाबाय बिथिङाव थांसै कलेजनि साइज सिख्लाफोर उनथिंजाय वाइड एंगेलाव लाबाला बरिया नुयो आगै माबाफोरखौ सिनारिफोरखौ ओमफ्राय फट' साफायनो नागिरदों आरोना ओमफ्राय मोनसेबो फट'आनो मोजां जाजायाखै ओंखायनो दुखु नांसोदो सिख्लाफोरनिया फट' मोजां जाजायाबानो रिल्स बानायनो हायाबानो शान्ति मोना स' गाइस माने फट' साफायनोनो आरोना शान्ति मोनाखै आरो स' दा फट' साफायनोसै एसे रिल्स बानायनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोङो ओमफ्राय इयाव दसे बेरायखांनानैहा जों मिटिङावबो थांनाय जागोनदां आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंथिंजाय बेरायहैनोसै इयाव थायै बरिं नांबाय आगै अनजालि चेनेलनि नामा मामोनलाय अनजालि रानि ब्रह्म आंनिया रानि प्लास खालामलायबाय सोलायबाय थायोब्रा आङो नामा सोलायबाय थायो सिगाङाव अनजालि चेनेलखौ नायहैयाखैबा ओमफ्राय जों दा मिटिंजोंहाय थांनो नागिरदों आरोना र' लाबाय बेनोसै आरोना जोंनि खामानिया मबाइला बुंजोब्बाय फटक लानानै स' गाइस जों दा थाबायलांगासिनो उनथिंजाय आगैमोन दोङो मिटिंथिंजाय थांना फैनोसै आरोना जों दा थांगासिनो नै लोगोफोर जों सफैबाय बाट मेन गेटआ बे नङा दे मेन गेटआ बैथिंजाय स' जोङो गिदिंनो फैबाय आरोना बे जोंनि रौता स्टेशननि मेन रड ओमफ्राय बेथिंजाय ओरै थांनानै बैथिंजायसो आरोना गेटआ ओमफ्राय जों बाट थाबायनो बानानै जोङो गिदिंनानै थाङासै जों नै बिथिंनो फैबाय नै बिथिंजाय आगैमोन स' जों बिथिंजाय बारस'बाय आरोना बिथिंजाय जों थांसै आरो मेन गेटआ खिन्थु बैथिंजाय ओरै थांनांगोन ओइथिंसो आरो स' जों बिथिंनो ओरै थाबायलांसै जेसां हायो देलायस्रि देलायनानै लांगोनायाव उसुखुथु सोरखौ नेदो बिदि नङा आगै ओरै गोबां दखान गाइस मेन गथ'फोरा जि सोलिगोन जा बिदि उनाव थाजायालै Oh my god मेन गेटआ बिथिंजायनो लामाया नोंना लाना हो
ओइ सोर मोननै जोब्बाय जा टिकेट आरो सिगां ओमफ्राय हाबला गेटा गाइस स्टेजानो गोबां हबेयाव मा प्रग्राम जागोन बे मोनसे आरो बेथिंजाय बे मोनसे सब गोबां आरोना बेवहाय ओइ गोबां सान्दुं गोसा थाबायजोबनो हाखानाय नङा नै गेटा बेवहाय न' दङ आरोना जोंनि बर'नि कालचारखौ खोन्थिदो ओमफ्राय गेटा जाहैबाय बे so beautiful Nilai video lalai lagi guys जोंना already जाजोब्बायानो sih समायना रमायना बिफां बिथिंजाय समायना रमायना सिख्लाफोर so बिथिंजाय इसान दान रोंना रोङा आं रोंखायो वाव आगे रोंना रोङा आंबो रोङा actually